समाव जों बाथाबारि गामियाव जोङो मोनसे नखराव जोङो दंफैयो। फैनायनि खारना जाहैबाय जे मैया थांनाय मोनाबिलि 7-8टानि गेजेराव खारसि बारसि मोनसे समाजाव मुगैथाव आरो सोमोनांथाव जाथाया जानानै थांदों। जे जों खोनानो मोन्दों जे बाथाबारि गामिनि जोंनि हुबिला नार्जारि होननाय 40 बोसोरसो बैसोनि जे आइजो, फिसाजो सासे दं आरो बिसि फिसाय दङ। बेखौ मैया हरखाबै सासे दुथां जायगानिनो न' खाथिनिनो मानसि हुका बसुमतारी होननाय बे दुथाङा बिथांखौ अयनाय भाबै गावनि न' खाथियावनो बुथारनाय जादों। आरो जों बे जाथायनि जि माखासे काहानिफोर बा बिनि हिस्ट्रिफोरखौ जोङो सोंनानै मिथिबाय जे थांनाय बोसोराव जाय दिनैहाय मार्डार जाबाय, बुथार जाबाय, बिनि फिसाजो, बे माइनर एजनि गथ'खौ, बुथार जानायनि फिसाजोखौ माने मलेस्टेसन खालामदोंमोन न'आवनो। आरो बे मलेस्टेसन खालामनाय जाथायखौ नुनानै बिनि जि मोनसे न्याय बा जास्टिस मोननांगौ थाखाय जाय दिनैहाय मार्डार खालामजाबाय, बिथाङा गावनि फिसाजोनि थाखाय केस होनाय जादों। आरो केसनि गेजेरजों बे हुका बसुमतारी, बे दुथाङा मुका बसुमतारी दुथाङा माने पुलिसनि गेजेरजों जेलाव थांदों। आरो जेलनिफ्राय बेल लानानै नै दाख्लै बावैसो न'आव दंफैयोमोन। आरो न'आव फैनानै बियो बतै जानो हागौ बिथांनि बे मोनसे बादला रिभेन्स लानानै बे आइजोखौ मैया 7-8टानि गेजेराव गावनि न' खाथिनि मोनसे नखरावनो माने होसो होसो अयनायै खारसि बिरसि सिखा खंखाइ आरो जि मोनसे थांगोन दंफांनि लानानै बाथाम लानानै बिथाङा अयनायै माने बुथारबाय। आरो बे जाथाया जोबोद माने दिनैहाय चिरां जिल्ला ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आरो बयनिबो गोसोआव मोनसे गिखांनाय आरो दुखु मोननाय दिनैहाय मोनसे थासारि लाबोदों। दिनै मानसिनि जिबना गावनि न'आवबो जुदिहाय बेबायदि निरापत्ता गैयै जायोबा आरो गावजों गाव मोनसे मानबता जि मोनसे सानस्रि बा सिन्ता बियो गैया जायोबा, न' खाथिनि मानसिया न' खाथिखौ जुदि बिदि जिउ फोजोबलायनो हायोबा अयनाय भाबै, बे जोबोद सुबुं समाजनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिथि दख'र एबसुनिफ्राय जोङो बेबायदि जाथायखौ जों गोख्रोङै जोङो दिनैहाय कन्डेम खालामदों। आरो जाय माने कालप्रिट, जाय दुथाङा बे जाथायखौ मावबाय, बिनि सायाव गोख्रोङै जोंनि जिल्लानि प्रखाखन आरो जोंनि जि मोनसे एडमिनिस्ट्रेसन सिस्टेमनि गेजेरजों आयेन बायदियै माने बिनि जि गोख्रों बा जोबथा जि मोनसे बेबस्था बेखौ लानांगौ जोङो दाबि खालामदों। आरो बेवहाय जोङो दिनै गोबां बाथ्राखौ लानानै साननांगौ दं। बायदिसिना जाथायफ्रा दिनैहाय जों लुबैयाब्लाबो जोंनि समाजनि गेजेराव जाबाय थानायखौ जों नुदों। आरो बेफोरो दिनै समाजनि थाखाय मोजां नङा। बेनिखायनो दिनै बे मार्डार जानाय जि जाथाय बा बेबायदि मोनसे खान्द'आ माबोरै फैनो हायो? थोंजोङैथ' मार्डारा फैनो हाया। दा गतिके जोङो बिनि सायाव पर्यालोचना खालामदों। आरो बेखौ लानानै जों स्पेसियेलि चिरां जिल्ला एबसुआ जोङो मैयासो जोंनि जि जिल्लानि डेपुटि कमिसनार डिसि बिथांखौ जोङो मोनसे एप्रच खालामदों। बिथांजों जों सावरायदों जे जोंनि चिरां जिल्लायाव गोबां थासारिफ्रा बायदिसिना जाबाय थादों। जाय जाथायफ्रानाखि जोंनि समाजाव जाथावा आरो जानायनि खुनु मोनसे बेबायदि माने स्कप थानाङा, नाथाय बेफोरो दिनैहाय जाबाय थादों। एन्टि ससियेल एक्टिभिटि, एन्टि ससियेल एलिमेन्ट, दा बेफोरो गोबां रोखोमै जादों। दिनै ड्राग्सनि माने जि मोनसे सेबनकारिफोर, बिनि बेबहायफोर, ड्राग्स जानानै ड्राग्स लोंनानै बायदिसिना जोंनि जेनेरेसनफ्रा, जोंनि मा होनो इयुननि जायफोरनाखि जोंनि नতুन जि मोनसे प्रजन्म आथाल, बिथांमोननि जि लाइफआ माने बरबाद जानाय, डिरेल जालांनाय, बे गोबां जाथायफ्रा जादों। आरो बिनि अनगायैबो जों नुदों दिनैहाय गोबां जोंनि हिउमेन ट्राफिकिं, चाइल्ड ट्राफिकिं बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभफोरा दिनै माने गैया नङा गोबां जाबाय। दा बिनिखायनो बे बाथ्राखौ लानानै जों मैया चिरां जिल्ला एबसुनिफ्राय मोनसे डेलिगेसनसिम थांनानै डिसि बिथांजों जों सावरायदों जे बिनि सायाव एडमिनिस्ट्रेसन साइडनिफ्राय गोख्रोङै नोजोर होनांगौ। आरो बेफोरबायदि जाथाया जानायनि थाखायनो दिनै जोंनि गेजेराव समाजाव जि मोनसे बुजिलायनाय, समाजाव जि मोनसे सान्थि आरो खौसेथि, बियो सानसे एसे बिनस्थ' जाबाय थादों। दिनै माने गावजों गाव नायलायलायनो हायो, बुजिलायनो हायो,
बेबायदि परिबेसा जाबाय थानायखायनो दिनै फैयै फैयै बेबायदि मार्डार केस गोबां माने दुखुनांथाव जाथायफ्रा जादों दिनैनि जि मोनसे मार्डार केस जानानै थानाय बेबोथ' आराम्भनिया बेनो दिनै जोंनाव जुदि प्रसासन आरो जोंनि ओनसोलनि जि सानस्रि आरो सान्थौ जोंनि सानसुमैफोरनि जोंनि समाजनि दल संगठनफोरनि जुदि सिन्था धाराखौ लानानै गोख्रोङै जुदि जोङो मानब समाजनि थाखाय जों खामानि मावनो हानायमोनब्ला आरो जोंनाव गोख्रों माखासे समाजारि बिथिं आरो आयेनगत बिथिं जुदि बे मोननैबो लाइनसिं गोख्रों जोंनाव बेबस्थाफ्रा बा खान्थिफ्रा थानायमोनबा जोंनि गेजेराव बिदि ड्राग्स फाग्ला जोंनि गेजेराव बिदि माने उन्दै बैसोआव हाबा जानाय जोंनि गेजेराव माने गुबुननि बिसिया गुबुननि फिसायजों खारलांनाय जि मोनसे मलेस्टेसननि जाथायफोर जि मोनसे हिउमेन ट्राफिकिं चाइल्ड ट्राफिकिं बे एन्टि ससियेल एक्टिभिटिफ्रा जानाय नङामोन दा बेनिखायनो खोब दुखुनांथाव जोङो दिनै जोंनि जि जिल्लानि जि प्रसासन डिसि बिथां एसपि बिथांमोननो जों मेम'रेन्डाम होदों आरो दिनै जों खावलायदों जाहाथे बे सरकारनि मा होनो जोंनि जि मोनसे बेबस्थानि गेजेरजों समाजाव जायखिजाया मार्डार बा बायदिसिना मलेस्टेसन बायदिसिना एन्टि एक्टिभिटि बिनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लानांगौ आरो जायफोर बेबायदि एक्टिभिटिजों बेबायदि एलिमेन्टजों बिथांमोना इनभल्भ दं बिथांमोनखौ आयेनगत भाबै गोख्रों बेबस्था लानानै जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि थासारिखौ जोङो गैया खालामनो हायो बेनि थाखाय जोङो बयखौबो जों खावलायदों बेबो जोंखौ जोबोद माने चिरां जिल्लानि जों बासिन्दा हिसाबै आरो जोङो दुलाराय बर' फरायसा हिसाबै आरो जों सिभिल ससाइटि हिसाबै बे मोनसे जाथायखौबो लानानै जों जोबोद दुखु मोनदों जोबोद जों लाजिदों समाजाव बयनिख्रुइ निकृष्ट खान्द मोनसे जाथाया जादों बे दिनै जायफोर बिथांमोना सानै बाहाय दुथां कालप्रिटनि मानसिया बाहाय नामा उल्लेख जादों आरो बिथांमोननि बे जाथायखौ लानानै दिनै न्याय फारसे बा बिनि मोनसे बिसार प्रक्रिया दिनै सोलिबाय थादों दा बेबायदि जाथायखौबो जोङो जोबोद मुगैदों मानोना जायफोरनाखि भिक्टिम जोंनि बिनानावफोर जोंनि फिसाफोर सासेया 11 बोसोर बैसोनिल' गथ' आरो गुबुन सासेया 13 बोसोर बैसोनिल' गथ' बेबायदि अन्थाव बाथाव जोंनि बिनानाव गावनिनो बर'निनो मानसि गावनिनो जायगानिनो मानसि बेबायदि मानसिखौ बै एथ' माने 60 बोसोर बारनाय 50 बोसोर जानाय बे सानै दुथाङा नङा होमबा बिथांमोना दा जेलाव दं बे दुथाङा माबोरै अयनायै बेबायदि माने जिनाहारि खालामनो हाखो बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो बेनि सायावबो बिराद गोख्रोङै जोंनि जि आयेन भारतनि संबिधान जोंनि जि मोनसे इन्डियान पेनेल कोड IPC बिनि गेजेरजों बिथांमोनखौ गोख्रों माने जि माइनर एज हिसाबै पक्स'नि गेजेरजों बिथांमोना पानिशमेन्ट मोननांगौ जोबथा पानिशमेन्ट मोननांगौ जोङो चिरां जिल्ला एबसुनिफ्राय बेखौ जोङो गोख्रोङै दिनै जोंनि आयेनखौ आरो जोंनि एडमिनिस्ट्रेसनखौ जों खावलायदों आरो बेबायदि जाथायनि थाखाय जोङो गासै जाथाय खालामग्रा दुथां मानसिफोर आरो दुथां एक्टिभिटि बेनि सायाव जोङो एबसुनिफ्राय जोङो गोख्रोङै जोङो कन्डेम खालामदों आरो गासै जाथायफ्रा जुदि मोजां रोखोमै आयेनगत भाबै जुदि बेबस्था जायाब्ला आरो बेनि जि जास्टिफिकेसन भिक्टिमा जुदि जास्टिफिकेसनखौ मोनाबा बेनि सायाव जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफाद गासै सुबुं समाजखौ लानानै फैबाय थानाय समाव जों बिनि जि मोनसे बिहित जि मोनसे बेबस्था बा मेजारमेन्ट बेखौ जोङो साननो गोनां बायद' जागोन